खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बड' एसएम आपडेट इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोननैसो फिसा गेदेर बर' रादाब लाबोबाय। नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दं लोगोफोर, जोबोद गोजोनथाव खौरां। जोंनि आसामाव रंजालि बैसागोखौ खुंनो हागोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बिथाङा बुंदों दि जोंनि आसामाव कर'ना भाइरासनि थाखाय दि बैसागोआ बन्द जागोन बे नङा होननानै बिथाङा बुंदों। आरो बिथाङा बुंदों आसामाव लकडाउन एबा बन्द सन्द जेबो खोथायानो फैया होननानै बुंदों। बिथांनि बुंनाय रावखौ नोंथांमोना खोनासंदो लोगोफोर। বিহু পাতিব আৰু আমাৰ বিহু নাপাতিলে আৰ্টিষ্টসকলতো বহুত ক্ষতি হ'ব। সেইকাৰণে এইবাৰ মই সকলোকে কৈছোঁ যে বহাগ বিহু পাতক, খালি সচৰাচৰ মাস্কখিনি ব্যৱহাৰ কৰিব আৰু ইমানেই কথা। বাকীটো আৰু বহাগ বিহু পতাটো কোনো আপত্তি নাই। লকডাউন টকডাউনৰ প্ৰশ্নটো একেবাৰে দূৰতে, সেইবিলাকৰতো কোনো কথাই নাই, সেইবিলাক চিন্তাও কৰা ভুল। আৰু মোক দুই এজন আৰ্টিষ্টে ফোন কৰি আছে, দাদা বিহু হ'বনে নাই। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। बङाइगावनि नाखाथि हाजोआव गिख्रंथाव अर खामदों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे अर खामनाय जाथायजों गोबां जिब जुनारनि थैनायनि सन्देह खालामनाय जादों। खाथि खालानि थागिबि सुबुंफोरा बुंथिनाय बायदिब्ला सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बै हाजोआव अर लगायनायनि थाखायनो बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। फैबावदो लोगोफोर गुबुन मोनसे रादाबाव। बर' हारिखौ फाननानै जाबाय, बे गेदेरथार अजदखौ होदों बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया। दासान्दि नुनो मोन्दोंदि आसाम बिसायख'थिखौ लानानै राजखान्थि दैदेनगिरिफोरा गावजों गाव हाब्रु सारलायनाय आरो सासेया सासेखौ दाय होलायनायखौ आरो रायजोनि गोसोखौ जै खालामनो नाजानाय। बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया कार्बि आंलंआव बाहागो लाहैनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो गाग्लोबनानै बुंदोंदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा कार्बि आंलंनि 50 कौटि रांखौ बिटिसिआव लाबोनानै राजखान्थि फोसावदिंनायाव बाहायगासिनो दं होननानै अजद होदों। बेराफारसेथिं डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माजपाटआव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिखौ गोख्रों रावजों हामला खालामो आरो बिथाङा बुङोदि महाजोट कंग्रेस एआइइउडिएफ बिपिएफनि सरकारा बांलादेशआवसो जागोन, आसामाव नङा होननानै। आरो बिथाङा बुंबावदोंदि हाग्रामाया बिटिसिनि सिब नंलिया आरो बिथाङा बिटिसि बिसायख'थियाव मोनसे मासियाव जेनखानायखा होननानै बिथाङा अजद होदों। दानिया फैदो लोगोफोर ब्रैथि खौराङाव। मुम्बाइनि कभिड देहा फाहामसालियाव गिख्रंथाव अर खामदों। बे अर खामनाय जाथायजों 9 बेमारिनि जिउ खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो गोबां देहा फाहामसालियाव मावफारियाफोरा दुखु मोनदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मुम्बाइनि सानराइज देहा फाहामसालियाव बे गिख्रंथाव अर खामनाया जादों। देहा फाहामसालिनि अर खामनायखौ दासिम अर खोमोरग्राया खोमोरबाय आरो बिनि सायाव पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो लोगोफोर इउटुब मुलुगनि खौराङाव। बर'नि फावखुंग्रि मिथि नार्जारि आरो मुंदांखा रमान्टिक देंखोगिरि रिमल दैमारिनि जथाय मिसुब मेथाइखौ मिथि नार्जारि इउटुब चेनेलाव दिनै रिलिज जाबाय। फावखुंग्रि मिथि नार्जारिया बे बाथ्राखौ इउटुबनि गेजेरजों फोरमायदों आरो नोंथांमोना रिमल दैमारि आरो मिथि नार्जारिनि बे मिसुब मोसानायजों लोगोसे मेथाइ रोजाबनायखौ नायनोब्ला आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै होबाय आरो लोगोसे आंनो बे समखौ ससे होफानाय जाबाय। दानिया फैदो लोगोफोर जोबथा खौराङाव। थाबैनो नुनो मोनबावसिगोन जिडि प्रडाक्शननि गोदान मिउजिक भिडिअ एलबामखौ। गेमस्रि दैमारि आरो सोरां नार्जारिनि गोदान बोसोरनि बैसागो मिउजिक भिडिअ एलबामखौ थाबैनो जिडि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नुनो मोनसिगोन। बे बाथ्राखौ बर'नि फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथाङा रायजो राजाफोरनिसिम फोसावहरदों। दिनैनि रादाबा बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना जायफोर दासिमबो आंनि बे बड' एसएम आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बे भिडिअखौ मोनसे लाइक होनो दाबाव। गोजोन्थों।